नै लोगोफोर आं न'आव फैदों दा आं न'नि भिउसखौ एसे देखायनोसै बिराद गय मोजां जायो आरो दादगारियाव ना माइथ' गायजाखाया दै गैयैखायनो बिराद मोजां जायो आरो गयनि नै जोंहाबो बाबामोननि न'आवहाय बिराद गय दं आरो गोम गोम बेनो न'नि सिनारिया गय बायथाय गायज्राबानो जाखाबाय आरो दादगारियाव बायथाय बे आंनि आइ दै लुगासिनो नै बेरेफुंजा माथिनो सिथ्लायावहाय एसे बालि गारनायखाय लोगोफोर बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो अननानै सापर्ट खालामदो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे दादगारिनि अबस्थाया माबायदि नै दैफ्रा माबायदि माबानांगौ खस्थ' नैबे जोंनि बाबा आंनि बिफा जा मावथि बोरमा गग्रा सिबगासिनो नै बेनो बारान्दायावहाय जावनानै दंथारो आंनाबो बिफाया दाबो नै सिबगासिनो न'आवहाय आंनि बिनानाव गंगार गंगारबो होनो बेखौहाय भुटान खाथिनिफ्राय मानसियाबो नायला गंगार बायदि नुयो दे आरो खामानि मावो सोलिबोयो बिनानावा नै नै फिसाफ्राबो जरासे दंबायनोबो आयान आरो ग्ल'रि नै दे ग्ल'रिनाव दा हाय हो दे आयं आयान हाय हो नै बिसोर गोरलैफोर सानैया दै गुदुं फुदुंदों दा दै फुदुंदों दा नोंसोर आयं दा नै दादगारिनि दैया बिदिसो माबानानै नाजावना दोननांगौ द्राम खि द्राम नै सानसे बाद सानसेल' मोनो रायजोफोर दादगारियाव दैया नै दाबो सानथामजों सानब्रैजों खनसेल' मोनोनो कारेन्ट गैयाबाथाय नायदो बेसे गोबां द्राम नायनो बेसेबां साराय दोनै दायो दैया फैबाय नै दैया हा सिंनिफ्राय दै हगारदों दायो कारेन्ट दंखाय दा नाजावना लाखादो आरो सानथाम सानब्रैनि नायदो नै द्रामफ्रा बेसे गोबां हाबि जाबे नै लोगोफोर आं न'आव फैनायखायसो भिडिअ देखायनोसै नोंसिनो आंनि न'आवहाय मामि बाबामोननाव फैदों फैनो गोसो जानानै औ नै दायो बिनानावनि न'आव फैबाय आलासि जानो गंगार स्टाइलनि न' लुदों नै बिनानावनि न' गोदाना नै हाबायानो माथो थालाल'सै बिनानावनि ओइ गंगार बुरै मा खालामनो रायलायनांगौ नै दादगारिनि न' इयो दादगारियाव दङ बहाय थाहैनोसैलाय आयौ बहाय थाहैनो बिदिनो हायहोल' दे गस्ला गोदान बायबाय नै गस्ला गोदान आबैनो लादुबो लाबोरोङासै नै आयंआ गोजौनि सिबर्ड मोनसे बे किटचेन ओरै ओंखारलांग्रा नै एक्जिट किटचेनजोंबो आरो सिङाव हाबग्रा दंबावो नै मोनसे रुम